गुरु बाबा जगेश्वर ब्रह्म बियो गांसे जिउ खौरां बिजाब बेयो आंनि 15थि बिजाब। गुरु बाबा जगेश्वर ब्रह्मआ सानसे समनि दुलाराय ब्रह्म धर्म फोसाव आफादनि गाहाय फोसावगिरिमोन। बिथाङा रांखान्थि, राजखान्थि, समाजखान्थि, थुनलाइ, हारिमु, गेलेमु मोनफ्रोमबो बिथिङाव खामानि मावनानै गालांदों। धोरोमल' फोसावराखै बिथाङा, मोनफ्रोमबो बिथिङाव बिथांनि जि खामानि मावनाय बेयो जोबोरै बाख्नायजाथाव आरो थुलुंगाथाव। दा बेनिखायनो बिथांनि जि फिल'सफि बेखौ फोथांनानै लाखिनो थाखाय मोनसे जिउ खौरां बिजाब सुजुनो थाखाय आं थि खालामदोंमोन। बे जिउ खौरां बिजाबखौ फोसावनायाव आंखौ मदद खालामदों क'क्राझारनि थागिबि जयन्त कछारी आदाया। बिथाङा सासे फोरोंगिरि आरो समाज सिबियारि। बे बिजाबाव 150 बिलाइनिबो बारा दङ। सासे सुबुङा आंखौ सोंदोंमोन जे बिजाब लिरनो थाखाय मा गुन नांगौ। आं बेखौनो बुंगोन, बिजाब लिरनो थाखाय गोसोनि बोलो नांगौ। गोसोनि बोलो थायोब्लानो जों बिजाबखौ जों लिरनो हागोन। साफ्रोमबो फरायसाफ्रा बिजाब लिरनो हागोन, नाथाय बेयाव गोसोनि बोलो नांगोन। आरो बिजाब लिरनाय जि हारिमु बेखौ जोङो गावनि मोनसे पार्मानेन्ट हेबिट हिसाबै जोङो दानानै लानो हायो। जोङो बयबो मिथिगौ शहीद भगत सिंहनि बाथ्रा। बिथाङा जेलाव थानाय समावनो गोबां बिजाब लिरदोंमोन। डक्टर एपिजे आब्दुल कालाम, सानसे समनि प्रेसिडेन्ट अफ इन्डिया, बिथाङा सासे साइन्टिस्ट, एडमिनिस्ट्रेटर, फिल'सफार। गोबां मुखुबनि गेजेरजोंब्लाबो बिथाङा गोबां बिजाब लिरलांदों। रोजा रोजा लाइमोनफोरखौ बिथाङा थुलुंगा होलांदों गावनि बिजाब लिरनायनि गेजेरजों। इसोरा जोंनो थाइनै आखाइ होदों। बे थाइनै आखाइखौ जोङो मोनफ्रोमबो मोजां खामानियाव जोङो बाहायनो हायो। आरो साफ्रोमबो फरायसाफ्रा बे थाइनै आखाइखौ गाज्रि खामानियाव बाहायालाब्लानो मोजां खामानि मावनायाव बाहायनांगौ। जोङो मिथिगौ जोंनि समाजाव ओरैबायदि सुबुंफोर दङ जायहानाखि आखाइ गैया, नाथाय बै आखाइ गैयै सुबुंफ्राबो बे बुहुमाव थांनानै दङ आरो मोजां मोजां खामानि बिथांमोनहा मावलांदों। आखाइ गैयै सुबुंफ्रा आथिंजोंनो आर्ट खालामनाय बेखौ जों मिथिगौ। आथिंजोंनो कम्पिउटार टाइप खालामनाय बेखौ जों मिथिगौ। आथिंजोंनो बिजाब लिरनाय बे बाथ्राखौ जों मिथिगौ। दा बेनिखायनो फरायसाफोरखौ आं खावलायदों जे जोंनि बे थाइनै आखाइ, जाय आखाइखौ इसोरा जोंनो होदों, बेखौ जोङो मोनफ्रोमबो मोजां खामानियाव बाहायनांगौ। साफ्रोमबो फरायसाफ्रा थाखोनि बिजाब फरायनायजों लोगोसे बिजाब लिरनाय हारिमु बेखौ जौगाहोनानै लानांगौ। बिजाब लिरोब्ला जोंनि पार्सनेलिटि डेभेलप जागोन, जोंनि मेलेमारि नोजोर बियो गुवार जागोन, जोंनि आखल आखु मोजां जागोन, साननाय हनाय मोजां जागोन, थुनलाइ सिबिनायबो जागोन। दा बेनिखायनो आं बुंदों साफ्रोमबो फरायसाफ्रा मोजां हेबिट दानानै लानांगौ। बिजाबखौ जोङो जायखिजाया बैसोआव लिरनो हायो, जायखिजाया समाव जों लिरनो हायो, जायखिजाया थासारियाव जों बिजाब लिरनो हायो। बेनि थाखाय जोंनो नांगौल' गोसोनि बोलो। आंनि बे 15थि जिउ खौरां बिजाबखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बेखेवनांगौमोनब्लाबो एंगार हायै जाहोननि थाखाय बिथाङा बै हाबाफारियाव नुजाहैनो हायाखै। दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि बोसोनगिरि बिरेन्द्र कुमार ब्रह्म बिथाङा बे आंनि बिजाबखौ बेखेवनानै होदों गुरु बाबा जगेश्वर ब्रह्मनि सारादुआव 2020 मायथाइ डिसेम्बर दाननि 27 अक्ट'आव।